बर' बिजोंनि थाखाय मोनसे गोसोखांथाव दिन मानो होनना बुङोब्ला बर' रावखौ बे दिननिफ्रायनो जोङो बिजों महरै स्कुलाव फोरोंनायनि राहाखौ मोनबोदों आरो बेबायदिनो जोङो दासिम दावगाबोनो हादों। बे हिसाबै जोंनि आंगो दिन होननानै बेखौ फालिबोनाय जायो। साहित्य सभानिफ्राय सार बर' साहित्य सभाथ' गुबुन समाव गुबुन रोखोमनि जोङो जेंना मोनबोबाय। जेब्ला जोङो लासैनो दावगाबोबाय थादोंमोन मोनसे सुस्थ' परिबेस मोनसे जों मोनदों। बे समावनो दिनै आसाम सरकारनिफ्राय जोंनि हेंथायै बर' बिजोंखौ ओरै नङा ओरै खायदा बायदा खालामनानै होबथानायनि मोनसे बुद्धि खालामनायखौ जोङो नोजोर होदों। बे जेब्लाबो जानो हाया। बिथांमोननि साननाया जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय नङा, जोंखौ होबथानायनि थाखायसो। आरो बिथांमोननि साननाया बुंनो थाङोबा दासान्दि भारत सरकारा जे नेसनेल इडुकेसन पलिसि खालामदों बे पलिसिनिबो बेरेखा। अब्ला जे नेसनेल इडुकेसन पलिसिनि बेरेखायै थांनाय हाबाफारिखौ बिथांमोनहा दि जोंनि बिजोंनि सायाव मोनसे हेंथानाय खामानि मावदों बेखौ जोङो गनायनानै लानो हाया। बे हिसाबै जों बेखौ होखारनो थाखाय बे राहाखौ अरायबो लानो थाखाय नाजाबाय थागोन। माब्लाबा बेखौथ' जोङो नाजागासिनो दं। टेक्स्ट बुक कमिटियानो जाथों, टार्मिनलजि कमिटि जाथों, दा बेबायदिनो हाबाफारि लानानै मावगासिनो दङ। मानो होनोबा जोङो सोलोंथाइ बिफानाव जोंनि एकाडेमिक स्फियाराव जोंनि बर' रावखौ फोरोंनाय हाबाया बुंनो थाङोबा गोदानखौनो बुंजागौ। जोंहा जेबो प्रिपेरेसन गैयामोन। बे प्रिपेरेसन गैयैनि गेजेराव जोङो नाजानानै गावनि हारिखौ गावनि रावखौ बेखौ बासायनांगौ होननानै बे हाबाखौ मावबोदोंमोन। दा बेनि हाबाफारिनि गेजेराव जोंहा मावनो गोनां गोरों मानसियाबो बे समाव खममोन। दिनै मेला जोंहा गोरों गोरा ओंखारबाय आरो बे बिथिंखौ जोङो सुस्रांनो थाखाय हाबाफारि लागासिनो। थेंक इउ सार। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।